लोगोफोर मोनसे गाहाम खौरां बे जाहैबाय साख्रिनि रादाब बे साख्रिनि रादाबाव नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लानाय जादों ससियेल वेलफेयार धुब्री बे रिक्रुटमेन्टनि धुब्रीयाव हठात ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव धुब्री डिस्ट्रिक्टआव बाहाय ओंखारदों बेयाव स्पेसियेलि नाथाय हिन्जावफोरनि थाखायल' आइजोफोरनि थाखायल' फर वमेन बाहाय लिरनाय दङ नोंथांमोना नुगोन गासिबो आइजोफोरनि थाखायल' बे पस्टआ गासै 12टा पस्ट दङ 12टा पस्टआव केटेगरि हिसाबै बबेयाव मा मोनगोन नोंथांमोना रिजार्भेसन हिसाबै नुनो मोनगोन दा लास्ट डेटआ 12 डिसेम्बर बेयाव एप्लाइ खालामनाया जोबगोन फारियै नायलांदो दा नोंथांमोनहा मा दङ गभर्नमेन्टआ अफ आसामनि आन्दाराव दङ बेनिफ्राय नायदो पस्ट नेम फार्स्टआव दङ सेन्टार एडमिनिस्ट्रेटर बाहाय मोनसेल' पस्ट दङ वान पस्ट क्वालिफिकेशना वमेन हेभिं ए ल' डिग्री मास्टार इन ससियेल वर्क with at least 5 years experience of working on violence against women issue दा बाहाय मा होनदों क्वालिफिकेशना ल' डिग्री नङाबा मास्टार डिग्री ससियेल वार्कआव लानांगोन होनदों आरो 5 years एक्सपिरियेन्स थानांगोन होनदों बेनिफ्राय बेनि बेथना जागोन 26,000 per month पस्टआबो मोनसेल'मोन नाम्बार 2आव दङ केस वार्कार बाहाय मोनथाम पस्ट दङ बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेशना सेमानो एखेयानो ओमफ्राय माबाया पेमेन्टआ एसे खम बेना 14,000 per month बेनिफ्राय काउन्सिलर मोनसे पस्ट दङ क्वालिफिकेशना एखे बेनिफ्राय बेथना 14,000 per month बेनिफ्राय आईटी स्टाफआव मोनथाम पस्ट दङ क्वालिफिकेशना ए पार्सन हु इज ग्रेजुएट विथ ए डिप्ल'मा इन कम्पिउटाराव कम्पिउटार एप्लिकेशन लानानै ग्रेजुवेट जानांगोन होनदों आईटी स्टाफनिया ओमफ्राय 3 years एक्सपिरियेन्स बिदों डाटा मेनेजमेन्टनि ओमफ्राय भिडिअ कनफारेन्सिं बायदिसिना खालामनाय बेखौ नोंथांमोना नायनानै लादो बेनिया 12,000 per month जागोन नाम्बार 5आव दङ माल्टिपार्पस वार्काराव दङ 2 post क्वालिफिकेशना एनि पार्सन हु इज मेट्रिकुलेट with at least 3 years experience of working as a helper बाहाय मेट्रिक पास जाबानो जागोन होनदों जायखिजाया हिन्जाव आइजो मानसिया मेट्रिक पास जाब्लानो जागोन होनदों बाहाय ओमफ्राय जायखिजाया अबेबा खामानियाव हेल्पार हिसाबै खामानि मावफेरनाय जानो नांगोन होनदों मावनो जायाबाबो एप्लाइ खालामनो हायो जेबो नङा बिसोरो बिनाया बियो जाहाथे रोंखानायखौ मोनो बे हिसाबै per month 10,000 बेनिफ्राय सिकिउरिटि गार्ड नाइट गार्ड बेबो नांगौ सानै क्वालिफिकेशना एनि पार्सन हु इज मेट्रिकुलेट विथ एट लिस्ट 2 years experience of working as security personnel in government or reputed organization in district state level जायखिजाया डिस्ट्रिक्ट नङाबा स्टेट लेभेलफोराव सिकिउरिटि मावखानाय जानांगोन होनदों मावखानाया साबसिन थारमाने 2 years मावखानाय मिनिमाम बिथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंनाय जादों ओमफ्राय जायखिजाया मेट्रिक पास जाब्लानो जागोन आरो बिथांमोनाबो बेनिफ्राय हाउ टु एप्लाइआ नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय डाउनलड दा प्रेसक्राइब फ्रम दा website or from below link and send duly filled application the office of district social welfare धुब्री बाहाय एप्लिकेशन फर्म दङ डाउनलड खालामनानै नोंथांमोनहा बेखौ खालामनो हागोन होनदों एप्लिकेशन फर्म ओमफ्राय अफलाइन नुबाय नोंथांमोना लास्टआव दङ नै एप्लिकेशन फर्म बेखौ डाउनलड खालामनानै नटिसखौबो नोंथांमोना नायनानै ओमफ्राय नोंथांमोना फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा सेन्ड हरबानो जाबाय बाय पस्ट अफलाइन मुड नालाय बेनिखायनो दानिया नायदो बाहाय मा बिदोंमोन नट केन्डिडेट केन अनलि एप्लाइ फर वान पस्ट सासेया मोनसेल' एप्लाइ खालामनो हागोन होनदों मोनसे जबावल' एप्लिकेशन फर दा पस्ट अफ इन दा वान स्टप सेन्टार धुब्री अन दा टप अफ envelope and should be addressed to the Deputy Commissioner धुब्री आसाम नोंथांमोना envelope-नि सायाव मा लिरनांगोन होनदों to the Deputy Commissioner धुब्री आसाम 783301 बेखौ लिरनांगोन होनदों बेनिफ्राय नोंथांमोना हरनांगोन आरो बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि सेल्फ एड्रेस गोनां एटाच ओमफ्राय नोंथांनि 5 रुपिसनि रेभिनिउ टिकेट सिथाबनानै दहाय मा होनो एनभेलप मोनसे खामसिङाव सोना हरबानो जाबाय नोंथांनि बेग फैफिननांगौनि थाखाय बेनिफ्राय एप्लिकेन्ट सेल फार्निश सेल्फ एटेस्टेड फट'कपिस अफ द एबभ मेनसन डकुमेन्ट्स विथ डिक्लारेशन एस सार्टिफिकेट टु बी थ्रु कपि अफ अरिजिनेल दा नोंथांमोनहा
मा खालामनांगोन होनदों सार्टिफिकेटफोरनि गासैखौबो एटास्टेट गोनां फट'जों लोगोसे नोंथांमोना बेखौ हरफाजोबनांगोन होनदों। दा अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आइजोफोरनि एबा नैबे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि जानाखि रिक्रुटमेन्ट बेयो आसा खालामो नोंथांमोनहा हाजासे एप्लाइ खालामगोन। बाहाय नोंथांमोननि थाखाय केटेगरि हिसाबै बाहाय रानाखै, ओंखायनो नोंथांमोनहा जायखिजाया एप्लाइ खालामहरनो हानाय जाहैगोन। आसा खालामो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै सोरबा सासेया मोननो हानाय जागोन। एसेनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला, निउ नटिफिकेसन मोननांगौनि थाखाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।